खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय समाजारि बेरेखा खामानि मावनानै सेन्देलनि माला गाननो गोनां जादों सासे सेंग्राया। सेन्देलनि माला गाननो गोनां जादों रुपुहियातनि सासे सेंग्राया। रिपर्टनि बादिब्ला गाज्रि खामानि मावनायनि थाखाय सासे सिख्लाजों लोगोसे सेंग्राखौ रायजोफ्रा हमनानै उनाव पुलिसनि आखायाव गथायना होदों। गामिनि गंसे गोजाम न'आव सेंग्रा आरो सिख्लाखौ समाज बेरेखा खामानि मावबाय थानाय हालोदाव हमनानै मोनना रायजोफ्रा सानैखौबो हमदोंमोन। बेनि उनाव सेंग्राखौ लामा खाथिनि खोनथिया मोनसेयाव खानानै दोनो आरो सेन्देलनि माला गानहोयो। नैथियाव दङ आन्ध्र प्रदेशआव आसामनि सासे सेंग्राखौ बुथारनानै गोथै सहखौ आलायनानै दोनलांदों। आन्ध्र प्रदेशआव सिनाय मोनै दुथांनि आखायाव आसामनि सेंग्रा सासे बुथारजादों। बुथारजाग्रा सेंग्राखौ नलबारि जिल्लानि खौरां थानानि सिङाव थानाय गकसि गामिनि पिंकु आलि होननानै सिनायना मोननाय जादों। जाथायखौ फोरमायनाय बादिब्ला साननै सिगाङाव पिंकुआ खामानि मावनाय कम्पानिनि लोगो सासेया नखराव फन खालामनानै पिंकुखौ साब्रै सेंग्राया बुथारनानै कम्पानिनि रुमाव आलायनानै दोनलाङो होननानै फोरमायदोंमोन। नखरनि सोद्रोमाफोरा बुथारनायनि जाहोन सोंनायाव मिथिनो मोनोदि पिंकुनि गोदान मबाइलखौ बुथारग्रा साब्रै सेंग्रानि सासेया खावदोंमोन आरो बेखौ मिथिनायनि उनाव पिंकुआ फैसाखौ बिफिननायनि थाखायनो सेंग्राफ्रा पिंकुखौ बुथारलांदोंमोन। थामथियाव दङ उदालगुरि जिल्लानि धोनस्रि बियाब इउपिपिएलनि बिसायख'थि फोसावदिं मेल। उदालगुरि जिल्लानि बिटिसिनि धोनस्रि बियाब इउपिपिएलनि बिजाथि रुजुगोरा मुसाहारिनि थाखाय रायजोफोरनि खाथियाव भट बिनानै बिबुंथि लाखिदों मिरु एबसुनि थुनलाइगिरि नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। बिथाङा बुङोदि बिटिआर गोरोबथाखौ आगुनि एबसुनि आफादगिरि प्रमद बर' आरो आथिखालनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि मोना मैखोम सागानगिरि महरै बाहागो लादों। बे जारिमिनारि थामथि गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ रोखा रोखायै आबुङै मोगथाङाव मावफुंनाया एबसुनि गुबै थांखि होननानै बुङो। बेनिखायनो गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादआ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हानजाखौ थोंजोङै मदद होदों। ब्रैथियाव दङ बिस होनानै बिहामजोआ लोंहोबाय साहा नखरनि सुबुंफोरनो। बिहारनि मधुबनी जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव जाथाया जालाङो। ओनसोलनि सासे आइजोआ गावनि साथाम गथ'जों लोगोसे नखरनि गासैबो सोद्रोमाफोरखौ साहायाव बिस होनानै लोंनो होयो। बे साहाखौ लोंनायनि उनाव साथाम गथ'जों लोगोसे नखरनि गुबुन साद' सोद्रोमाफोरा हुस गोमायो। हुस गोमानायनि उनाव नखरनि सोद्रोमाफोरखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो सासे सोद्रोमाया जिउ गोमायो। रिपर्टनि बादिब्ला गावनि गथ'जों लोगोसे आइजोनि बिखुनजोनि हालोदा गाज्रि। बिस होनायनि जाहोनखौ मिथिनो मोननाय बादिब्ला बिहामजो सन्दाहा गुबुन सेंग्राजों सोमोन्दो दंमोन। बे जाथायनि उनाव पुलिसआ बिहामजो सन्दाखौ हमदों। बाथियाव दङ क'क्राझार जिल्लानि फाकिराग्रामाव थाबैनो अर खोमोरग्रा रैखाथि बिफान फसंगोन। खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार जिल्ला बेंगिरि भास्कर फुकन आरो पुलिस नायगिरिगिरि राकेश रसना फोरमायो दि थारैबो फाकिराग्रामाव अर खोमोरग्रा रैखाथि बिफान फायार ब्रिगेड स्टेशन लाखिनाय जागोन होननानै बुङो आरो जिल्ला बेंगिरि भास्कर फुकनाबो थाबैनो गोजौ थाखोनि फायार ब्रिगेडनि बिबानगिरिफोरजों गुवारै सावरायज्लायनायनि उनाव फाकिराग्राम ओनसोलाव फायार ब्रिगेड स्टेशनखौ लाखिनाय जाथों होननानै बुङो। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि फाकिराग्रामनि गाहाय बाजाराव थांनाय सनिबारनि हराव हरखाबै अर खामनायनि जाहोनाव गं 40निबो बांसिन गलाफोरा सेवहांगार जायो आरो 1 कोटि रांनिफ्रायबो बांसिन धोन खहा जायो। हरखाबै अर खामनायनि जाहोनाव गलादारफोरा फाकिराग्रामाव सरकार आरो जिल्ला खुंथायनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।